এতিয়া আমাৰ অসম আৰক্ষীত সাব ইন্সপেক্টৰ মাত্ৰ আৰু 120টা পোষ্ট ভেকেন্ট আছে সেইকেইটাও অলৰেডি এডভাৰটাইজ ওলাই গৈছে हेलो लोगोफोर बयनिसिम बावनिसिमल' फिन खेब बरायनाय जासिहरनाय थाफिनलायबाय स' नोंथांमोना थाम्बनेल नुना एसेबाबो बुजिबाय जानांगौ थ' दिनैनि टपिकआ एसे बेलेग जागोन नोंथांमोना थाम्बनेल नुना मिथिखाबाय जानांगौ थ' साननैसो सिगांथ' जोंहा आसाम पुलिसनि 4000-5000सो भेकेन्सि दिहुनना होबायमोन माबाफोरा थ' नोंथांमोनाथ' सोरबा सोरबि अनलाइन खालामबाय जानांगौ आरो जबनि थाखाय गोबां खस्थ' खालामबाय थादों जानांगौ थ' आं सासे इउटुबारनियाव माने सासे चेनेलाव माने जबनिनो बिखय हेंगारबाय थायो ओमफ्राय बिनाव गोबां कमेन्ट खालामदों माने सानैसो मानसिफोरा ओरैनो जानला मानला भिडिअ बानायो माबा जबनि बिखय बानायो जेबोखौनो मिथिया जेबोखौनो रोङा होनना बुंबाय थादों ओमफ्राय बेनि भिडिअखौ आं नायबाय थायो माने बिथाङा जोबोद मोजां मोजां भिडिअ बानायदो खिन्थु पाब्लिकफोरा नायनायफोरासो बिराद गाज्रि कमेन्ट हरो खिन्थु मोजांबो फैयो कमेन्टआ आरो गाज्रिबो फैयो ओमफ्राय बिनि भितरावनो आं कमेन्टखौ नायना गाज्रि मोनदो माने जोबोद हामा मोनदों माने बिथाङा इमान मोजां मोजां खस्थ' खालामना भिडिअ बानायना होबाय थायो मानि थाखाय हामा कमेन्ट हरदों मिथिबायना आं खोन्थानोसै नोंसोरनो माने नैबे भेकेन्सि जिहेतु 5000 भेकेन्सि फैदोंमोन ना दाबो मानो एडमिट फैयाखै फेक भिडिअ सोयो फेक भिडिअ लाबाय थायो आरो सरकार असम सरकारनिफ्राय फेक भिडिअ फेक पुलिस फेक भेकेन्सि हरदो माबा हरदो होनबाय थादो नङा लोगोफोर बियो रियेलानो थ' एडमिटआ मानो दाबो माबा ओंखाराखै होनना बुङोबा दा साननैसो माने एसे प्रब्लेम थायो माबाफोरनियाबो जेरै साकरि मोननायाबो एसे थाबनो जाया बेफोरो खामानिफोरा थ' गोबां मानसिनि एडमिट दिहुननाय थाबनो जाया आंनि मथे डिसेम्बरनि लास्टफोराव आरो जानुवारि फेब्रुवारिफोराव 100% फैनो आखा दोङो 100%बो नङा 99% बुंनो हायो एडमिटआ फैगोन थ' नोंथांमोना जिहेतु खस्थ' खालामबाय था सानसे साक्सेस जागोन लोगोफोर थ' बिदि भिडिअ माबाया पुलिस अनलाइना फेक माबा होननानै गारना दोननाङा आरो ना माने बे फेक नङा लोगोफोर बे रियेलानो रियेल साकरि जागोन थ' नोंथांमोना जिहेतु खस्थ' खालामबाय था बिनिनो जोंहा मामाया मोनसे भेकेन्सिनि बागै मोनसे सावरायदो थ' नोंथांमोना आङो ससे क्लिप होनानै थ' नोंथांमोना नायलांदो এতিয়া আমাৰ অসম আৰক্ষীত সাব ইন্সপেক্টৰ মাত্ৰ আৰু 120টা পোষ্ট ভেকেন্ট আছে চ' এতিয়া আৰু মোৰ ধাৰণা যে এইবাৰ যিখিনি বিজ্ঞাপন ওলাই গৈছে অহা বছৰলৈকে ভেকেন্সি নাথাকিবই আৰু এতিয়া অসমত এজন সাব ইন্সপেক্টৰে এভাৰেজ 7টা কেছ মাত্ৰ কৰিব লাগে আগত যেটো 150-200 আছিলে কাৰণ লাষ্ট 3 ইয়াৰ্ছত ইমান ৰিক্ৰুটমেণ্ট হৈছে যেতিয়া আমাৰ সাব ইন্সপেক্টৰ আৰু ডিএসপিত বহুত বেছি ভেকেন্সি নাই যিকেইটা খালি আছে সেইকেইটাও অলৰেডি এডভাৰটাইজ ওলাই গৈছে নৰ্থ ইষ্ট পুলিচ একাডেমি ইজ এ academy constituted by Ministry of Home Affairs to train the entire police force, particularly sub-inspector and deputy superintendent of police of Northeast. Today we witness 52nd passing out parade where cadets from various states of Northeast had participated. It was really a nice parade. Cadets were trained very well. I am sure that they are going to be a huge resource for the respective police forces. I'd like to compliment the director of NEPA and entire faculty members of NEPA for this great training to our cadets. And of course, Aasam is having the largest contingent out of the entire cadets. So from government of Aasam also, I'd like to thank NEPA and director NEPA for this outstanding contribution. थ' नोंथांमोना नुखाबाय जानांगौ मामाया मा बुंदो स' बिनिनो कमेन्टबो फैदों माने मामाया नै दानि भेकेन्सि जिहेतु 5000 पस्ट फैदोंमोन बिनि बागै एसेबो माथो रायलायदिया एडमिटआ माला ओंखारगोन माला मागोन मानो बुंदिया होनना जोबोद मोजां कमेन्ट हरदों आरोना थ' बेयावनो आंबो एसे रायलायजानो लुगैदोंमोन माने मामाखौ बुंजानो लुगैदोंमोन माने नैबे
माला ओंखारो माबायो बिनि बागै एख' बुंजा आरो ना माया थ' बुंलायनो लांगो खोथायानो गैया माने ओंखारखागोन डिसेम्बर नङाबा जानुवारि फेब्रुवारि बे मास मोनथामनि भितरावनो फैगोन बायदि मोनदों आरो ना आङो थ' नोंथांमोना जिहेतु सान हर खारबाय थादो खस्थ' खालामदो नुगासिनो जिहेतु जोंनिथिंबो खस्थ' सानैसो मानसि खारगासिनो लागोनबो आरो ना साकरि थ' नोंथांमोना जिहेतु खस्थ' खालामदो आरो फरायबाय था आरो खारबाबो खारना गोसो होनाबाय था थ' मानसिया खामानिखौ माखौ मावबा साक्सेस जाया नोङो साकरि लागोनबा नोङो जुजिबाय थासं नों 100% खानसेबाबो साकरि मोनगोन आरोखि ना थ' नों जि बुस्थु जानो इच्छा नों जुजिनांगोन खिन्थु ओरैनो हाया होननानै गारना दोनबा जाया आरो ना साक्सेस जानोबा नों एसे जुजिना नायनांगोन आरो जुदि नोङो मोना जुजि मा बुस्थुखौ हाया होनना गारना दोननाङा जुजिनांगौ बरबाद जालांथों तथापियाव साकरिखौ नागिरनांगोन आरो ना लोगोफोर नांगौ साकरिनि नामाव बरबाद जालां खिन्थु ओरैनो बरबाद जानाङा लोगोफोर बुजिबायना साकरिनि नामाव बरबाद जालांनांगौ खामायनायाथ' खामायखायो दिसं साकरि मोनाबा माबा मोनसेबो मावना जानो गोनां जाखायो थ' साकरिखौबो गासिबो मोनजोबा थ' बिदिनो आरो ना माने नों लाइफआव बिदि जाहाथे एसे मोजाङै जानो सोलों माबा एसे खामानि साकरि मोनाबाथ' खामानि मावना जाखानांगौ बेनिखायनो साकरि मोना जुजिना नायनाया गाहाम आरो ना हायाखै होननानै आरो लाजिनाय गिनाय हाया होननानै गोसोखौ कनफिउस आरो डाउन खालामना लानो नाङा आरोखि ना थ' नोंथांमोना माबाफोर बुंनो गोसोबा नै कमेन्टआव बुंजागोन आरो मामाया मा बुंदो नोंथांमोना मिथिखाबायना थ' भेकेन्सिफोरा नैयावनो एबारनो लानो चान्स लाबा 5000 दोङो कमान्ड' दोङो थ' नेक्स्ट इयारहालागै आंनिबा आखा गैलाबो जानो हागौ एबि उबिया बेलावसो पस्ट फैबाय थायो थ' एबारनो जाय गोसो होनानै माबाय दोङो थ' बेस्ट अफ लाक आंनिफ्राय मोजाङै साकरि ला आरो फेमिलिखौ मोजाङै लाखिनो जोथोन खालाम थ' दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर चेनेलाव सोरबा गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो थाबैनो 10K खालामना होदो लोगोफोर दे बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनिसै थेंक इउ स' माच